आरो भुटान गेट खुलिनायसै सेंग्राफोर थांगासिनो दंलै नै दिनैहाय भुटान गेटआ अपेनिं जागोन ना खुला खुलिसिगोन जोंना भुटान गेटना एबार हाबलाय ओंखारलाय खालामनो हासिगोन ओइ आमार ओरैलाय माथो थाङाखै दायो SSB केम्प मोनफैबाय लोगोफोर नै आरो आसोल माथो मै थांदोंलाय बा माथो भुटान पुलिसनिया गंगार सिख्लाफोर नायनो रेडि ओंखारबायबो India Gate मोनफैबाय नै लोगोफोर मानसिया होंगो दोंगो जालायदों दिनैहाय एसे नङाला बिदि मानसियानो जाखालिमोन भुटानाव अपेनिं जानोसैखाय मानसिया एसे फैलायसिदों भुटान गेट बनावनोसै र' मानसिया होंगो दोंगो मा जाबाय नै मोनला हाबथारलासिगोनदां सिङावहाय आला किंदमखौनो किंदमसो सानबायमोन बानोंखौसो बरायनो सानबायमोन आं भुटानाव हाबबाय रायो फट'सो लानानै थाफैबाय लोगोफोर अपेनिं जानोसैखाय मानसिया होंगो दोंगो जाबाय गेटना नङाला बिदिनो जालायमोन फुरा मानसि opening दिनै 23 September मानसिया नायदों लोगोफोर रेडिबा जानानै दंलायो रिफारिं खालामजोब्बाय रा बै कालारखौ फुनफिननांगौमोन ने कालारखौ फुनला मोजां नुबायमोन बबे बैयो बायदिसिना माल बायदिसिना लाबोला माल स्टप खालामग्रा रायो बेनिफ्रायसो ट्रेन्सफार जायो बै नुहुरनाया बिदिनो सामानफोर लाबोला बिनिफ्रायसो ट्रेन्सफार जाफिनो आरो लाबोनानै दोनफैनाय दोनथ'यो नायदो लोगोफोर जेबो आइडिथ' लाबोआखैलै जोङो हाबनोबो बेसिम खारजोबहैगोन ना ने भाई देखो इधर इतना साफ सुथरा है मजा आएगा भाई टाउन मोनसिगोन नै टाउन नायलांबाय थादो भुटान गेलेफु टाउन दायो जोङो टाउनाव हाबजेनबाय लोगोफोर जायगाया सिगां दं जेरै बेबायदिनो मानसिया अनेक खमसैना दासो दिनैसो अपेनिं जाजेननाय बेखायनो हटेलफोराबो बन्द' गोजा आरो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ